Ana जों ओंखारबाय नै जोंहा ओंखारबाय बङायाव थांना नै जोंहा ओंखारबाय बङायाव थांना ओंखारबाय नै बेनिफ्राय जोंनि सिफुंनि रिंनाय कृष्टि हानजानि Taligaw. खूब excited nama. I'm so excited. क्या बात? कितना फुर्ती है? बहुत फुर्ती है. I like sekhor. फुर्ती है. नोंथाङा मा मोनो? हेलो किकी मास बेसे? Kimas. मा बुंबावनो साखौ? Dasar kurang. Hi guys, solemnly guys. Hi Garmigo. Baba, bini mo dan diba? Tama papa oi. Nanti. Hi guys. Oh, deh. Hi guys. Hi guys, ओंखारबाय नायनानै गासिबो गाखोजोब्बाय गारिफ्राव. Hi guys. Busy. Hi guys. Hai nih yo kedali. Hello, hi. Hi guys. No, ya sitan na. Đâu bị đi ra này lần bái thời điểm sorry đây. Guys, जों चिरां डिस्ट्रिक्टनि सापागुरियाव सफैबाय. नोंथांमोना नायलांनो हागोन. हासुनाय खिनायनि जायगा दावराव जागासिनो दं बेयाव. Hi guys. Hi guys. Paling guys. Aku baru datang, ho. Soy betul ini. Soy betul ini. Kasih dengan duit. Pura tuh dia situ. Oh, memang pelan dulu. Tadi.
Hi guys, अखा हानायाव नै जिराय जिराय दं न' सिङाव. Hi guys.